फिन फिसाय आरो सानै गथ'खौ नागारनानै गुबुन हौवाजों खारखोमालांदों। जोंनि हारिनि गेजेराव गथ' गथाय न'खर गारनानै गुबुन हौवा हिनजाव लानानै खारनाया गोदान बाथ्रा नङा। बोसोर बोसोर अनज्लायनाय खौसेथि आरो गोथार जुलिनि बान्दोखौ सिलिंखार खालामनानै न'खर फोजोबस्रांनायनि जाथायफ्रा खनले खनले जोंनि हारिनि गेजेराव बेसेन होयैखौ नुनो मोनबाय थादों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जानालि गामिनि कनिन नार्जारिनि बिसि अनजिमा नार्जारिया गावनि सानै गथ'खौ गारनानै थांनाय सनिबार सानखालिनो गथ' गथायनो गानग्रा जि जोम लायनो होननानै ओंखारलांदोंमोन। नाथाय दिनैसिमबो न'आव फैफिननायनि उनाव गुबुन हौवाजों खारनाय जाथाया सोराङाव फैदों। गावनि गथ' गथाय आरो फिसायनि मेगनाव मोदै बोहैहोनानै चिरां जिल्लानि रुनिकाटा गामिनि अननिय मुंनि हौवाजों बेंगालराव दोनखारलांदों होननानै फोरमायदों न'खरनि सुबुङा। लोगोसे बेंगालराव खारलांदों होननानै मोनथिनायनि उनाव बेंगालराव संदाननायनि उनाव हमनानै दोननाय जादोंमोनब्लाबो रावबो गैयैनि खाबु लानानै खारफिनबावदों अनजिमा नार्जारिया। 10 बोसोर आरो 5 बोसोरनि सानै गथ' आरो न'खरखौ गोसोखांनानै न' फारसे फैफिननो थाखाय खावलायदों फिसाय कनिन नार्जारि आरो न'खरनि बिमाया। लोगोसे सोरबाफोर नुयोब्ला जानबुं नम्बर 6002929743 आरो 7099211377 जानबुं नङाव खौरां हरनो खावलायदों। फनेन आंनि हिन्जाव बियो सुनिबारावहाय जे खासियाबाराव थांनो होननानै ओंखारलांदोंमोन। दा बिनिफ्राय बियो थांनानैहाय अबे जायगायाव थांदों बेखौथ' आंथ' बियो डिटेलखौलाय खबर होलांदोंमोन। बियो खासियाबाराव थांनो होननानैसो थांदोंमोन नालाय। दा नेयै आंबो नेदों बेखौहाय माला फैयो होननानैहाय। दा नेसेयावबो बियो फैयाखै। सुनिबारनिफ्राय बियो थायैहायनो नेयैहाय बियो समबार खालि गावसिनि न'खरनि मानसिफोरनो खबर हरबाय आरो बे मानसिया खबर हरनानैहाय बियो नुरबाय गावनि न'नि मानसिफोरनावहाय आं जे सिगां चिरांनि मानसि मोजां मोननाय दंमोन रायलायदोंमोन बे मानसि आं खारबोबाय खिथाना होदो हौवानो होनना बुंदों आरो। बिनि उनावहाय हाब बिदिथ' जाथावा बियो थांदोंमोन खासियाबारियावसो बेफोरबायदि फिसाफोरनो गस्ला सि जोम लायनो होननानै थांनायावहाय बियो जा ओंखारदों बियो फैफिनखायाखै। दा बियो बेंगलरावहाय थांदों होननानै मोनथिदों जोङो। ओमफ्राय दा मोनथिनाय हिसाबैहाय जे जोंनि हारिनि मावग्रा मानसिफोर माखासे थांनानै थाहैनाय दङना बिसोरनो खबर हरदोंमोन आरो। हिन्जावनि नामा अनजिमा आरो बे थांनाय लानानै खारनाय मानसि हौवानि नामा अननिय। औ चिरांनि बसुमतारी। औ माने बेखौ बेंगलरावबो हमनो मोनखाबायमोन। जि हारिनि मावग्रा मानसिफोरखौहाय जों खबर हरनानै बिसोरो हमनानै दोनदोंमोन आरो गासिनि डकुमेन्टसफोरखौबो आङो चेस खालामनानै लानो थिनहरखादोंमोन। गथ' गथाय दङ सासे 10 बोसोरनि ओमफ्राय सासेया 5 बोसोर। ओमफ्राय दा हमनो मोननायनि उनाव मा जाखो? हमनो मोननायनि उनावथ' गाव बुंहरदोंमोन लांफैदो जुदि नों जेबो सानाब्ला आंबो थांफिनगोन नोंसोर फैगासिनोल' फैदो आरो होनबाय आंथ' लायनोनो नागिरदों। दा खनसेबो नोंजों मा कन्टेक्ट खालामखो हिन्जावा? आंजोंथ' कन्टेक्टआ गैखाया मबाइलबो गैखायामोन नालाय मबाइलानो गंसेल'खा बेखौ गाव लानानै थांदों आरो। दा बे बेंगलरनिफ्राय जे जों हारिनि मावग्रा मानसिफोर लांनानै दोनहैनायनिफ्राय आरो बियो न'खराव रायज्लायहरनो होननानैहाय मबाइलखौ बिनानै लालायनाय मोजां बुंनानै बिनायखायनो हरबायमोन। हरनानैहाय बियो बे हौवाजोंनो आरो कन्टेक्ट खालामलायनानै खारफिनबाय आरो। बेंगालराव हमजाखांनायनि उनावबो माने आरो बे हौवाजोंनो खारफिनदों? औ बेजोंनो खारफिनदों। दा नों मा बुंनो सानो? दा बेनो आरो आंनि बुंनाया
जाहाथे गाव भुल बुसियाखौ मावखाबायबा एसे साननानैहाय फिसाफोरखौ गोसोखांनानै फैफिनोब्ला गाहाम जागौ आरो। ओमफ्राय दा जोङो नेबाय नेनानैहाय बिखौहाय समबारसिम नेबाय नेनानैहाय जोङो फैखायनो फिसा आरि फिसौआ सोंदोंमोन आंनिया आम्मा फैयाखै होननानै नोमाया फैयाखै बाबु दा मोनानानैसो फैगोन नेनांगौ होननानै आङो बुंदों फिसौफोरखौहाय। बेबो सोङो दिनैहाय बिसोरो थगायनानै थांबाय आंनि फिसौफोरखौबो आंखौबो मोदैजों मोखांजों खालामनानै। बेखौनो आङो बिसोरखौहाय नेगासिनो दंब्लाबो बिसोरो दासिमावबो गैया। बिसोरो दा गुबुन जायगायावहाय थांनानै हमजानानैहाय बिसोरो गोदाव सोराव जाहैबाय। अननानै बिसोरो खावलायो आङो बिहामजो फिसाखौ दिनै आङो गाज्रिब्लाबो गासैनि फिसाफोरखौ आङो अनो दिनै आंनि फिसानि मोखांखौ नायनानै फैथों आंनि फिसौफोरनि मोखांखौ नायनानै फैथों अननानै आंनि बिनि रायलायनाया गोजोनथोंसै।